हेलो लोगोफोर नोंथांमोननो हेलो नोंथांमोननो मोनसे भिडिअ लाबोदों फट'शुट बैसागुनि आर'नाइ लानानै ओमफ्राय नोंथांमोना फट'खौ माबाया साबसिन जादों बेखौ कमेन्टआव हरदो 1 नाम्बार 2 नाम्बार 3 नाम्बार लिरनाय थागोन दा नोंथांमोना नायलांदो कामालखा फट'शुट गोरिबफोरनि फट'शुट जों गोरिब मोजां मोनदोंबा लाइक खालामदो माबायदि फट'शुट खालामो बेबायदि माने मबाइलजोंनो आरो दा होनबा जेखौ मोजां मोनो बेखौ कमेन्ट हरदो लिरनानै नोंथांमोना Oh no! Wicked Sonny, Jabot Bahejani, Sonny. Jwi Boroharini. नोंथांनावथ' फट'खौ बिराद मोजां थिखांनाय जाबायलै नोंथांखौ थारमाने मोजां सेबखांनाय जाबाय दा नोंथांखौ सिख्लाफ्रा बिराद फसायसिगोन नाङालै आंनो सिख्लाफोर नाङा फाग्ला सेंग्रा जानानै सिख्ला नाङा जायो नामा नाङालै आंनो बिदिखौ नांथारलै आंनो सेंग्रा जानानै सिख्लाखौ नाङा आं समायालै रावबो सिख्लाफ्रानो लाइक खालामदो कमेन्ट खालामदो बाय बाय बिथांमोना नुबाय थागोन